बिनानाव स्टारलिनानि खोथाखौ मानो सानाखै? एमजेनि खोथाखौल' मानो सानबाय थादों? गोबां बिथांमोननि आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट फैदों आरोना, बिनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ लाबोनो गोनां बायध' जाहैबाय। अब्ला खोनासंदो नोंथांमोन। एमजेआ सासे हाबा जाखानाय, संसार जाफुबाय थाखानाय सासे गथ'नि बिफाखा। बिसोरो गिबि हिनजावजों जुदा जुदा जानानै दंमोनब्लाबो बिसोरो जेराव डाइभर्सआनो जायाखैमोन। बेखौ नुसेयावबो खोनासेयावबो बिनानाव स्टारलिनाया एमजेजों खारफाबाय। अब्ला गोरोन्थिया सोरनि? नोंथांमोनाथ' हमनो हाखाबाय जानो हागौ। अब्ला बिनानावनि खोथाखौ सानबाय थानांगौनि जोंहा मा खोथा दङ दिनैनि समाव? एमजेखौ पुलिस केस होबाय। नंगौ, एमजेआ गावनो अलरेडि सिगांनिफ्राय गासिबो मोनथिखायो, एमजे हाबा जानाय सासे मानसि आरो बियो सासे उन्दै हिन्जावसाखौ गोसो थोनानै दिनै माबायदि जारला बेजालाव गोलैदों, नोंथांमोना मोनथिखादों। आरो बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा, जों गोबां निउसनि ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुबोगासिनो दङ। लोगोफोर दै, एमजेखौबोथ' गासिबो सिनायखायो, जोंहा गेदेर इउटुबार होननानै गासिबो मोनथिखायो। आंथ' भिडिअखौ होनो गोसो गैयामोन, नाथाय आं भिडिअ होयैया गोबाव जाबाय लोगोफोर। आंहाबो न'खराव एसे प्रब्लेम जाना दङमोन, आंनाबो एसे प्रब्लेम जादोंमोन आरोना, बेनिखायनो भिडिअ लाबोआखैमोन। दिनैनिफ्राय कन्टिनिउ फैसिगोन भिडिअआ। स' नोंथांमोना नायग्रोना ला, एमजेआ मानि थाखाय प्रब्लेम जाखो। बिनि वाइफ प्रितिया बिजों बजबफिनलायनो थाखाय बा मा जाथायनि थाखाय बिसोरो दिनै न'खर मोनसे बायनायनिफ्राय बजबफिननो थाखाय फैफिनखौ आरो मानि थाखाय एमजेआ दिनै पुलिस केस होजानाय बाथ्रा बुंखो, नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबा बुजि मोनगोन। आं बारा गोलाव भिडिअखौ बानायला, नोंथांमोना नायबासो बुजि मोनगोन आरोना। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नोंथांमोनखौ। आं बिराद गोसोखांदोंमोन भिडिअ बानायनायनि थाखाय। गोबां कमेन्ट फैदों आंनियाव, गोबां मेसेज फैदों, 300थानि बारा फैदों, आदा भिडिअ मानो बानायाखै? उमुक मासबादावबो सासे हिन्जाव गोमाना दोङोनो, आंखौ भिडिअ बानायनो थाखाय। आं माने टाइम मोनाखैमोन दै लोगोफोर, बिराद प्रब्लेम जादोंमोन न'खराव। बेनिखायनो दिनैनिफ्राय कन्टिनिउ होफिनसिगोन आरो बै मासबादाव हिन्जाव खारखोमानायखौबो आं होनो सानदों। गोबां भिडिअ फैना दङ, नायनो मोनाखै, न'खरावबो एसे नेटवर्कनिबो प्रब्लेम। दिनैनिफ्राय कन्टिनिउ फैफिनसिगोन लोगोफोर, कन्टिनिउ थाबाय थादो। दा जों नायग्रोना लानोसै एमजेनि भिडिअआ मा दै। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरो गाज्रि मोननो नाङा। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों, अननानै फोरमायहरलायदो। थ' thank you so माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर, रङिया, राङापारा, तेजपुर, गसाइगाव, बङाइगाव गासैखौबो बरायहरबाय। दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों, अननानै फोरमायहरलायदो दै लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लादो आरो आङो भिडिअखौ होनो सानबाय दै। दे, साबस्क्राइब खालामना ला आरो शेयार खालामनाबानो जाबाय भिडिअखौ। दे, माबाफोर बुंनो गोसोबा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायदो। दे, भिडिअखौ नायग्रोना ला लोगोफोर। बिनानाव स्टारलिनानि खोथाखौ मानो सानाखै? एमजेनि खोथाखौल' मानो सानबाय थादों? गोबां बिथांमोननि आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट फैदों आरोना, बिनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ लाबोनो गोनां बायध' जाहैबाय। अब्ला खोनासंदो नोंथांमोन। एमजेआ सासे हाबा जाखानाय, संसार जाफुबाय थाखानाय सासे गथ'नि बिफाखा। बिसोरो गिबि हिनजावजों जुदा जुदा जानानै दंमोनब्लाबो बिसोरो जेराव डाइभर्सआनो जायाखैमोन। बेखौ नुसेयावबो खोनासेयावबो बिनानाव स्टारलिनाया एमजेजों खारफाबाय। अब्ला गोरोन्थिया सोरनि? नोंथांमोनाथ' हमनो हाखाबाय जानो हागौ। अब्ला बिनानावनि खोथाखौ सानबाय थानांगौनि जोंहा मा खोथा दङ दिनैनि समाव? आरो मोनसे खोथाखौ खोनासंबावदो। हिनजाव मानसिया जुदि गोसो होआब्ला हौवा मानसिया एसेबां ससावनो आखाइ होनो हाया, बे खोथाखौ गोसोआव ला। हिनजाव मानसिया गोसो होब्लासो हौवा मानसिया हिनजाव मानसिनि मोदोमाव आखाइ होनो हायो, राइट? बिनिखायनो आङो बिनानावमोनखौबो आङो बुंहरनो सानो, नोंसोरबो जुदि बिनानाव स्टारलिना बायदि जुदि खर'आव दुखु दाहाखौ रुजुनो गोसो गैयाब्ला नोंसोरबो बेबायदि गोरोन्थिखौ दामाव। नोंथांमोनहा नैबे कमेन्टखौ नुदोंना लोगोफोर? मोजाङै फरायनानै नायग्रोलाय लोगोफोर। आरो नैबे आंनि बेकग्राउन्डआव माने अखा हादों आरोना लोगोफोर, नोंथांमोनहा रावफोरखौ खोनाद'वाबो जानो हागौ। जिखुनु फैदो, मेन भिडिअआव रायज्लायनोसै। नोंथांमोनहा कमेन्टखौ फरायनानै नायखाबाय दा लोगोफोर, मा बुंदों? बेखौनो जोङो बयबो रायजो राजाफ्रा बयबो कंग्रेचुलेसन जासिहरबाय। बिनि बिसिखौ माने प्रितिखौ माने एमजिजों एनिथि एमजिजों माने मोजाङै एबार गोरोबनानै मोजाङै संसारखौल' जालांदो होनलायनानै आंबोथ' कंग्रेचुलेसन होनो लायदों। अब्ला बेफोरबायदि खालामनोबा मा गोरोबनानै मिलायनानै फैनायनि, मिथिं खुंनायनि मा मुलाम्फा जाखो बेफोरबायदि खालामलायनायनि? अब्ला मा जाखो बेफोरबायदियालाय? फाग्लासो जागोनलै। रायजो राजाफोरखौ ओरैनो जाम्बा जाम्बि खालामबाय नामा? आरो बिमा बिफाखौ बेफोरबायदि केस होलायनाय, एमजिखौबो केस होलायनाय, संसार जानो फैदोंना फैयाखै बेलाय? संसार जानो फैनाया बेफोरबायदि जायो? अनेबानो जायाखैलै बे बेफोरबायदि बुंनाया। रायजोफ्रा नोंथांमोनहा मा सानो, कमेन्ट बक्सआव लिरना बुंहरदो आरोना। आंथ' जा अयनाय मोनबाय। बिसिनि गोरोबनाया मारै जाखो अब्ला? बिदिबाथ' गावनि बे गदाय गोसोनाय बे स्टारलेना ना मा होनो, बेखौ लानानै संसार जानायानो साबसिनमोन ना बे। बिदिबा बिदि केस होजालायनांगौबा जेबो लाब जायाखिसैना बे। बिदिबा जिखुनु नुलांगोन आरोना माबायदि जायो। दाथ' लिरनायखौथ' नुदों बेफोरबायदि, ओमफ्राय नंगौना नङा मिन्थिथ'वाखै मोजाङै। जायखिया लिरनायाथ' नंगौआनो हनै। जिखुनु नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरदो आरोना। बिराद बेले बेजे आरोना। रायजोफ्राथ' बयबो मोजांखौनो लुबैदोंमोन आरो बयबो मोजां मोनजोबदोंमोन आरोना बिसिनि गोरोबनायखौ, मिथिं खुंलायनानै माने फैनायखौ आरोना, बिदिनो गोरोबलायनायखौ। अब्ला भिडिअआ बेसेबां रायलायो एसेबांनो लावलाङो। जिखुनु नोंथांमोना बुंहरदो दे लोगोफोर। बिनानाव स्टारलिनानि खोथाखौ मानो सानाखै? एमजेनि खोथाखौल' मानो सानबाय थादों? गोबां बिथांमोननि आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट फैदों आरोना। बिनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ लाबोनो गोनां बायध' जाहैबाय। अब्ला खोनासंदो नोंथांमोन। एमजेआ सासे हाबा जाखानाय, संसार जाफुबाय थाखानाय सासे गथ'नि बिफाखा। बिसोरो गिबि हिनजावजों जुदा जुदा जानानै दंमोनब्लाबो बिसोरो जेराव डाइभर्सआनो जायाखैमोन। बेखौ नुसेयावबो खोनासेयावबो बिनानाव स्टारलिनाया एमजेजों खारफाबाय। अब्ला गोरोन्थिया सोरनि, नोंथांमोनाथ' हमनो हाखाबाय जानो हागौ। अब्ला बिनानावनि खोथाखौ सानबाय थानांगौनि जोंहा मा खोथा दङ दिनैनि समाव? आरो मोनसे खोथाखौ खोनासंबावदो। हिनजाव मानसिया जुदि गोसो होआब्ला हौवा मानसिया एसेबां सहसावनो आखाइ होनो हाया। बे खोथाखौ गोसोआव ला। हिनजाव मानसिया गोसो होब्लासो हौवा मानसिया हिनजाव मानसिनि मोदोमाव आखाइ होनो हायो, राइट? बिनिखायनो आङो बिनानावमोनखौबो आङो बुंहरनो सानो, नोंसोरबो जुदि बिनानाव स्टारलिना बायदि जुदि खर'आव दुखु दाहाखौ रुजुननो गोसो गैयाब्ला नोंसोरबो बेबायदि गोरोन्थिखौ दामाव। मा अरिजिनालाबा बेना बैनिखौ होनदा हौवानिखौ। एमजेनो। मा अरिजिनाल नामा? औ। लायै लायै जाफैबाय थानो हागोन नंदोंमोनदां, जायगायाव सिनायाखैमोनदां। अनेक लाइट दंबावो। बिसोर जेबो आयेनबो गैया। आयेन गैया बिसोर। गामिनि रुलसो सोलिगोन बेयाव। फिसालाबो लोगो लादों होनो। खेबनांगौलै। बिदिखौ मबाइलाव लाजायो भाइरासफोरखौ।